তোমরা কালা মাথাটা ও গো আমারা এই খারাপ করিস না गुड मर्निङ लोगोफोर गुड मर्निङ लोगोफोर नै थांगासिनो दायो सिंगादाव थारमाने इम्फालनिफ्राय फैबाय दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आं बरायहरनाय थाबाय जायफोरा आंनि चेनेलाव दासिमबो गोदान नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो खाथियाव थानाय घन्टिखौ थुनानै हो लोगोफोर आरो लाइक खनसे थुनानै हो अब्ला गोदान गोदान भिडिअ बानायबा नोंथांमोननिसिम सिगाङै नटिफिकेसन सौहैनायनि नोंथांमोन अब्ला आं आसा खालामो नोंथांमोनखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थुदो लेट्स गो अभी जा रहे हम लोग माऊ को তোমরা কালা মাথাটা ও গো আমারা এই খারাপ করিস না ও গুয়াচাড়া তোমারে দিব ইউটিউবে তখন কম পাইব ও তো গুয়াচাড়া খেলাম सारी दुनिया बाय बाय रे बाय बाय Itu Bluetooth na Bluetooth. Kau ni. Bahar ni pernah muncul lanang kau itu ke? Na? bahar ni kan lantai simpan Dan nang le daw no. कुछ एडिट करेगा ना अभी तुम्हारा माथा तो किला देखिए हमें हाँ हाँ
दे ठीक আছে फाइनालि जों मोनफैबाय नै लोगोफोर मोनफैनानै थारमाने लड खालामनो नागिरदों मोनफैबाय जों लोगोफोर लड खालामनाय जायगायाव मोनफैबाय ओमफ्राय दायो लड खालामबावगोन बे रडफोरखौ लड खालामगोन बे खालामना लगायबाय मा खालामनो लोगोफोर मोनफैबायलै नै मोनफैबाय दा लड खालामखांना थांसै दे लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोन